गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ गोबां बोसोरनि दाबि बायदियै मैया 5 नभेम्बराव सनितपुर जिल्लानि टिकेजुलि बियाबाव गिबि खोलोबनि गासै 1301 बर' नखरफोरनो हानि मोनथाय बिलाइ राननाय जायो। सनितपुर जिल्लानि टिकेजुलियाव फरेस्ट टुइलार एक्ट 2006 नि गेजेरजों गं 1301 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नाजानायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि 5.3 नं दफा मथे ट्राइबेलफोरनि मोनथायखौ नोजोर होनानै सनितपुर जिल्लानि टिकेजुलि बाटासिब हाग्रा ओनसोलाव जिउ खुंनाय रायजो राजाफोरनो फरेस्ट राइट्स एक्ट 2006 मायथाइनि गेजेरजों गासै 1301 नखरफोरनो हा पाट्टानि फोरमान बिलाइखौ गथायो। ट्राइबेलफोरनि मोनथायखौ नोजोर होनानै मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खामानि मावनायखौ दावगाहोलांनो थाखाय सनितपुर जिल्लायाव हाग्रा ओनसोलाव जिउ खुंनाय रायजो राजाफोरनो एबारएनि सिङाव हा पाट्टानि फोरमान बिलाइखौ गथायनाय जायो। हा पाट्टा राननायाव मानगोनां मन्त्रि अशोक सिंगाल, इउजि ब्रह्म, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए सन्जय स्वर्गियारी, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां गेदेमा बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन। बर' बिजोंनि थाखाय दुखुनि खौरां। गोबां बर' बिजोंनि फरायसालिया लखिमपुर जिल्लायाव थैलांनायनि लामायावसै। थारैनो जोबोद दुखुनि बाथ्रा। गासै गं 7 बर' बिजोंनि फरायसालिया थैलांबाय लखिमपुर जिल्लायाव। लखिमपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ नेथारि सुसन्त मोसाहारिया बे दुखुनांथाव बाथ्राखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। नोंथांमोना देहा सोलेराव गोबां रोखोमनि सानाय सुनाय, जिन मोननाय, साइनास पेरालाइसिस, खर' सानाय, आथिं आखाइ सिं फेन्दा, मोदोम मिजौनाय, सानाय जेंनाजों भुगिना दङ नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां। बेफोरबायदि देहा सोलेरनि सानाय सुनाय जेंनाजों सिखौ फाहामथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लाफैनो हागोन, जेराव गोबां बेरामिफ्रा डाक्टार अजाजों फाहामथाय लाना रोजा रां गारसेयावबो नांगौ बायदि मोजां फिथाइ मोनाखै। नाथाय बे सेन्टाराव फैना खम खरसायावनो गोबां मोजां फिथाइ मोननायखौ बेरामि सुबुंफ्रा गावसोरनो फोरमायथि होदों। बे आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालर आयुर्वेदिक हस्पिटाल आरो थेरापि सेन्टाराव गोबां बोसोर सोलोंथाइ लाना फैनाय सासे मोजां थेरापिस्ट दं, जेराव बिथांमोना आयुर्वेदा थेरापिस्टजों मोजां फाहामथाय होयो। नोंथांमोना गाव एबा न'खराव बा गामियाव बेफोरबायदि जेंनाजों सोरबा भुगिना दङब्ला बिथांमोननि जानबुं नाम्बाराव आबुं A to Z खौरां लाहरनो हागोन। सावगारि नुनाय बे बुरै आइजोआ आन्दायना दङ। मिथिनाय बायदिब्ला बे बुरै आइजोआ बर'। बे बुरै आइजोआ दा धेमाजि जिल्ला गगामुख दखरा एबसुनि मावखुलियाव दङ। सुलुंनि बायदिब्ला बुरै आइजोआ गावनि मुं आरो थंखौ मोजाङै फोरमायना लानो रोङा। न'खरनि सुबुंफ्रा सोरबाफोर मिथियोब्ला 600-2187-527 बे जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बडलेण्ड सोमावसारनाय समनि BPSCनि चेयारमेन आरो आसामनि बारग' MLA मानगोनां सोरगियारि करेन बसुमतारी बिथांनि न'खराव दान्दिसे सुखु दुखुनि खौरां लाहैदों आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। बिथांनि रुंसारि गेदेमानि गोथार साद्रा बोहैथि दाननि 10 अक्ट'खालि जानो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो इउजि ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरखौ बै सानखालि बाहागो लाहैनो खावलायहरदों। चिरां जिल्ला इउनाइटेड फाराम अफ एक्स-NDB आफादखौ दाफुंबाय। चिरां जिल्लानि बारग' NDB-फोरा जथायै बे आफादखौ मैया बामोनगाव बाजार कमिटि हलाव दाफुंनाय जायो। बे गोदानै दाजानाय आफादनि गाहाय बिबानखौ गथायदों आफादगिरि महरै अखाहारि नार्जारी आरो गाहाय नेथारि महरै पेंका नार्जारी बिथांमोननो। गासैबो बारग' NDB-फोरा बिटिआर गोरोबथायाव लिरनाय सिमा बारायनाय, गुबुन साख्रियाव थिसननाय, जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौनि आरो गावसिनि मोननो गोनां रिहेबिलिटिस आरो बायदि गोरोबथाफोरखौ थाबैनो मावफुंनो सोलिफु सरकारखौ नारसिननो थाखाय दाफुंदों होनना फोरमायदों बारग' NDB बिसुग्रेब बसुमतारी आरो अखाहारि नार्जारी बिथांमोनहा। साबकाटा SWC देहा फाहामसालियाव दावबायनानै खौरां लाफैदों मावफुं सोद्रोमा उइलसन हास्दा बिथाङा। आथिखालनि बिटिआर सरकारा थाबैनो मावफुं सोद्रोमा MCLA बिथांमोनखौ गासैबो बियाबनि सिङाव थानाय गामिफोराव रायजो राजाफ्रा मा जेंना दङ बेफोरखौ नायगिदिंनो थाखाय बिथोन होनाय बायदियै मैया 3 नं श्रामपुर बियाबनि सिङाव थानाय साबकाटा SWC देहा फाहामसालियाव नायगिदिंफैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्दा बिथाङा। लोगोसे बे देहा फाहामसालिनि माखासे जेंनाफोरखौ खौरां लानायनि गेजेरजों खौरां मोननानै बेफोर जेंनाखौ बिटिआर सरकारा थाबैनो सुस्रांनानै होनाय जागोन होनना रायजो राजाफोरनि सिङाव खोथा होलाङो।
दानिया फैदो जोबथा खौराङाव उदालगुरिनि पानेरि न'नि फारियाव आसाम पुलिसनि गाहाय DGP भास्कर ज्योति मन्थ'आ नुजाथिदों। गुबुन रायजो अरुणाचलनिफ्राय मानसि लांखारग्रानि आखाइनिफ्राय रैखा खालामना बोखांना लाबोनो हानाय साब्रै सिख्लानि न'आव नुजाथिदों भास्कर ज्योति मन्थ' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि फाराव भुटान सिमना ओनसोलाव मानसि लांखारग्रा जाथाया बांनायनि खोथाया ओनसोलबासिनि गोसोआव बांसिन होनना आसाम पुलिसनि गाहाय सामलायगिरि PG मन्थ'आ न'नि फारियाव बेबायदि बुंफोरो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।